हेलो लोगोफोर हेलो क्वालिटिखौ माबायदि मोनदों नोंथांमोना माथोखौ मोजां खोनादों ना बेयो मा बुस्थु आं बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदों हा बेयो जाबाय माइक दङ बे सिङाव भया माइक नोंथांमोना लानो सानबा बे भिडिअखौ नायजोबजासे बेयाव भया माइक दङ आरोना बेखौ आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बेनि क्वालिटिया माबोरै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेयाव अन्थाइ सिथिं ना मा मिन्थिया खिन्थु फ्लिपकार्टनि मालफोरबा जेबो गेरेन्टि गैया जुदिसो नोंथांमोना इउटुबार बा बे भिडिअखौ नायबाय थादो नोंथांमोना माइक लानो सानबा बे भिडिअखौ नाय बे भया माइकआ माबायदि नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों बिदिबा वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायबाय थादो आनबक्सिं खालामसै बिदिबा फैदो बेखौ हाफ्लावनानै आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै आङो मा दं मा गैया सिङाव बेखौ आनबक्सिं खालामसै सिङाव नायनोसै दे मा दङ बे कार्टनाव बेनो माइकआनि कार्टन सिङाव दङ माइकआ भया माइक नोंथांमोना लानो सानबा भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिगोन माबायदि क्वालिटिया नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो न' आं दा देखायनोसै खेवनानै मा बुस्थु मोनो बेयाव मा दङ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो मेनु बेफोरखौ नायनानै जोंनि फरायलाफोरनि गैया बेफोरखौ नांलाया ओमफ्राय डाइरेक्ट आंनि मनायाव स्टिं बुस्थुआ मनायाव बे मनाखौ खेवना नायनोसै मा दङ बे मनाव नै माइकआ अन्थाइ सोंनो सानदोंमोन आं माइकआ दङ आरो माथो मा दङ नायबावसै मनायाव फैसा खुस्रा दङ नामाबा मा खालामसै बेलाय एबा दैफोरखौ नैया जाबाय नै मोननैसो बुस्थु दङ जेबो गैला बे माइया नोजोराव नायो नामा दा मोननैसो बुस्थु दङ बेखौ आं देखायनो र' थांसिनो जाबाय बेयाव दङ बे माइकनि खुगायाव स्पन ना मायो बेखौ नुदों आं दा मोनसे नै जेक मानि जेक बे बाटिफोरखौ ओमफ्राय नैयो जाबाय स्पन बेयाव दङ आरो बेट्रि मोनसे दंबावो आं बेखायनो नैबे बेट्रि जाबाय ओमफ्राय आरो मोनसे क्लेम दङ क्लेम नैबे खेथाबना लाग्रा क्लेमलै खेथाबना लाग्रा नै खेथाबनाय ओमफ्राय दा बेखिनियानो नोंथांमोना नायबाय थादो माबायदि इउज खालामो हेलो माइक 16 बोरै खोनादों लोगोफोर आं मास्क गाननायखौ मोजां खोनायाखैबो जानो हानाय दै आं मास्क गानाबा नोंसिनाव कर'ना सन्देरगोन ना लोगोफोर ओंखायनो आं मास्क गानदो बे भइस क्वालिटिखौ बोरै खोनादों नोंथांमोना बुंहरबानो जाबाय माबायदि खोनादोंलै लोगोफोर मोजां ना नोंथांमोना लानो सानदोंबा दा बेखौ आङो माबायाव फ्लिपकार्टआव लादो फ्लिपकार्टआव 899 लादो दे 900 गोलैदों आंना नोंथांमोना लानो सानदोंबा भइस क्वालिटिखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा नोंथांमोना चेक खालामना लानो हागोन आरो भइसखौ भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों बे भइसखौ मोजां खोनादोंबा नोंथांमोना लानो गोसोबा लानो हागोन गोदान इउटुबारनि थाखाय बेफोरनो ल' बाजेटाव मोजां आरो 899 गोलैदों आंना बे माइकआ नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना दा कमेन्टआव हरबासो आं मिन्थिसिगोन भइसखौ बोरै मोनदों नोंथांमोना लानो गोसो दंबा लानो हागोन आरो मोनसे खोथा दै आं आगोलाव 300 दामनि लादोंमोन आरो जेबो खामानि उदायाखै दे 300 दामनिया बे खम दामनिफोरखौ लानानै लाब गैया आरो लानोबा बे भया M1 बेखौ लानो हागोन नोंथांमोना आं क्वालिटिखौ एसे मोजाङानो मोनदों नोंथांमोना बोरै मोजां मोनगोन ना नङा नोंथांमोना कमेन्टआव हरनानै फोरमायदो आरो नोंस्रा भिडिअआव मिथिखादो भइसआ बोरै फैदो नोंथांमोना चेक खालामना नायदो आरो लानो गोसोबा लानो हागोन गोदान इउटुबारनि थाखाय मोजां आरो नायबे आंनि थाखाय जोबोद मोजां मोनदे आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना होदो बिदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा बाय बाय लोगोफोर